So, good evening guys. जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिबाय। प्रकाश नार्जारि चेनेलाव नोंथांमोनखौ लाइभ स्ट्रिमिं बयखौबो बरायनाय थाबाय। सोर सोर लाइभ दङ? साथाम। Hi guys, सानै लाइक खालामबाय, दस मानसि। लोगोफोर आङो दहायो जेब्ला आङो मोनसे थाम्बनेल पस्ट खालामदोंमोन लाइभ होगोन होननानै 4:30 स' आं सानबाय नोंथांनि सिगाङाव लाइभ जानाय लोगो लोगोनो आं नोंथांनि सिगाङाव बुंगोन मा बाथ्रा बुंगोन आरो नोंथांमोना माबा मोनसे सोंगोन नामा स' बिनि थाखाय आं खोब प्रिफार खालामबाय। स' नोंथांमोना जुदि माबा मोनसे सोंनो सानदोंब्ला सोंनो हागोन। बिनि सिगांहाय आं मोनसे खन्थाइ लिरदोंमोन, बे खन्थाइनि मुङानो जाबाय लामा। दानि बावैसो आं लिरगासिनो दंमोन। जादों जायाखै आं बे बाथ्राखौ बुंनो थांला, बाट आंनि फारसेनिफ्राय आं दानि बावैसो लिरदों, बारा गोबाव जायाखै। जेब्ला आङो बे कमिउनिटिसआव थाम्बनेल आपल'ड खालामदोंमोन, पस्ट कामिं सुन लाइभ 4:30, स' बे समनिफ्रायनो आं बे खन्थाइखौ लिरदोंमोन। आं जेसेबांखिनि जादों बेखिनिखौ लिरबाय लोगोफोर। जुदि गोरोन्थि जायोब्ला आं नोंथांमोननिफ्राय निमाहा मोनगोन होननानै आङो मिजिंथिबाय। फार्स्ट टाइम जिउआवहाय आङो मोनसे खन्थाइ लिरदों आरो बे खन्थाइखौ आं नोंथांमोननि सिगाङावहाय फोसावनो लादों, माने बुंनानै होनो लादों आरो आं बेखौ आवरायनो सानदों लोगोफोर। अके, बिलिफां मोसाहारिया बुंदों, हाय नोंथां माबोरै दं? थेंक इउ स' माच, मोजाङै दं। बाट जुदि आंनि खन्थाइखौ मोजां मोनोब्ला प्लिज लाइक खालामबानो जाबाय आरो कमेन्ट होबानो जाबाय। कमेन्ट होनो दाबाव दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोननि न'खराव गासै सुबुङाबो मोजाङै दङ आरो जाय बे जागासिनो थानाय लकडाउनावहाय नोंथांमोना बायाखै आरो इन्जय खालामदों। आरो बिनि गेजेरावहाय नोंथांमोना जाहाथे बे न'आव थानानै ओरैनो बरिं जागारनाय बायदि ओरैनो मावनाय लकडाउनाव खामानि मावनाङा मानाङा इदि होननानै बुंनाय बायदि थानो नाङा। एसे जिखिनि बारियाव खामानि दं बेखौबो मावहोनो होलां। आरो लकडाउन होनानै मबाइल जाय गेम गेलेग्राफोरा एखेबारे टाइम मोन्दों, गेलेनो मोन्दों, कलेज गैया स्कुल गैया होननानै मबाइलाव गेलेसाबबाय थाना मेगना गाज्रि जागोनबो। बे आंनि मोनसे साजेस्ट, बे आंनि मोनसे एडभाइस नोंसिनि थाखाय, मिथिबायना लोगोफोर? गोबां मानसियानो कमेन्ट होदों। अके, हेल' आदा गग्लाब नार्जारि बुंदों हेलौ। भास्कर ज्योति, हाय आदा माबोरै खबर? मोजाङानो। हाय देबुन्दु, टाइम पास जाथोंसै। डनेश नार्जारिया बुंबाय, मिन्स आंखौ खन्थाइ आवरायनो थिनबाय, आं खन्थाइखौ आवरायना होनोसै। बे खन्थाइनि मुङानो जाबाय लामा। अके, स' लामा लोगोफोर, लामा। बे खन्थाइनि मुङानो जाबाय लामा। आं दानि बावैसो लिरदों, बारा गोबाव जायाखै। खोब जादों 15 मिनिटसो 20 मिनिटसो जादों। जुदि गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा हो। अरायथा बर'आ बुंदों, आदा आं पाबजि गेलेगासिनो, जुदि पाबजि गेलेदोंब्ला मानो लाइभआव फैदों? पाबजि गेलेनानै मेगनफोरखौ गाज्रि खालामना लानाङा। आं स्टार्ट खालामनोसै लोगोफोर। लामा। स' नोंथांमोना खोनासं, आरो जुदि मोजां जादोंब्ला लाइक खालाम आरो कमेन्ट हो। जुदि गाज्रि जादोंब्लाबो, गोरोन्थि जादोंब्लाबो आं गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बियो। नोंथांमोनाबो बेखौ कमेन्ट बुंनो हासिगोन। आरो बाट जानला मानला गोरोन्थि नङा गारा, गोरोन्थि होनलाबायनाङा दे प्लिज, रिकुवेस्ट खालामो, मिथिबायना? लामा। जिउनि मोनसे आरो सानथ्र'हायै दुखु। बबेसिम थांगोन बे जिउनि थांखि? सानथ्र'हायै, बुजिस'हायै नुबोबाय सुबुंखौ। सानथ्र'हायै, बुजिस'हायै नुहोबोबाय सुबुंखौ, फोरोंबोबाय नोंनि बे लामाजों। मा बुंदों? जिउनि मोनसे आरो सानथ्र'हायै दुखु। बबेसिम थांगोन बे जिउनि थांखि? सानथ्र'हायै, बुजिस'हायै नुहोबोबाय सुबुंखौ, फोरोंबोबाय नोंनि बे लामाजों। नोंनि बे सुबुंजों मख'जानाय मुं गोबां, जों गोबां मुं मख'यो। नोंनि बे सुबुंजों मख'जानाय मुं, थाबायनाय लामा, न'नि लामा, जिउनि लामा, फरायनायनि लामा, संसारनि लामा, सोरगोनि लामा, नोरोगनि लामा, गोबां दं नोंनि बे मुङा। बे जोनोमाव नोंनि मुंखौ जोबनो रोङै बायदि नुसै आं। बे जोनोमाव नोंनि मुंखौ जोबनो रोङै बादि नुसै आं। जोनोम बयबो लादों, थांखि बयबो लादों, जाफुंगोन सोर
नोंनि लामाजों सहैगोन सोर बबे रुगुङाव नोंनि अनगा मोनथि रोङा रावबो बे मुलुगाव। आरो खेबसेबाव बुंबावनोसै जोनोम बयबो लादों थांखि बयबो लादों जाफुंगोन सोर नोंनि लामाजों सहैगोन सोर बबे रुगुङाव नोंनि अनगा मोनथि रोङा रावबो बे मुलुगाव। आं मिस्टार प्रकाश नार्जारी बिएम सोदोब चेनेलनि स्पिकार बिबुंथिगिरि बे खन्थाइखौ लिरदों बारा गोबाव जायाखै 20 मिनिटनि सिगां लिरनाय जादों। गोरोन्थि जायोब्ला निमाहा होबानो जाबाय। बे खन्थाइनि मुङानो जादों लामा। जुदि मोजां जादोंब्ला प्लिज नोंथांमोना लाइक खालामनो हासै दायो खन्थाइया जोब्बाय आरो बिनि गेजेराव नोंथांमोना कमेन्ट होनो हासै। दानियाबा जों बयबो जयै फेस टु फेस कन्टेक्ट माने रायलायलायनोसै दे कमेन्ट खालामदो नोंथांमोनजों आं एसे मोगा मोगि लानो लुबैदों। 88 सुबुङा लाइभ जाना दङ। हिट जादों दादा खन्थाइया एमबि लाइभ चेनेला बुंदों थेंक इउ सो माच। निजोरा बसुमतारिया बुंदों पारफेक्ट आदा भेरि नाइस गड ब्लेस इउ थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच लाभ मोनथाम हरबाय थेंक इउ फं बिनानाव। मोजां आदा मोजां आं खन्थाइया मोजां आदा खन्थाइया दि भइस थेंक इउ स' माच हिट हिट आदा सोमजाय माने ओरै खोनासं आं जे माखासे भिडिअ बानायनानै सुबुंफोरखौ मदद खालामो बे हिसाबै आंखौ सनमान होनो होननानै बेबायदि बुंनो नाङा दै मिथिबायना। जादोंबासो जादों जायाखैबाथाय जायाखै बेवहाय न' एक्सकिउस मिथिबायना। जादोंब्लासो जादों जायाखैबाथाय जायाखै बेवहाय न' एक्सकिउस मिथिबायना। नोंथांमोना आंखौ आदा लिङो मा लिङो बे हिसाबै अननानै दा बुं जे ओहो जायाबाबो आं बेखौ जादों होननाय मिथिबायना। मोजां जादों आदा थेंक इउ स' माच। स्टन सिलास बुंदों सालथे माबोरै थेंक इउ मोजाङैनो दं नोंथां मोजाङैनो गोबां मोजां। नोंथाङालाय माबोरै खबरालाय? बरिया जादों आदा दिबिया बुंदों बरिया थेंक इउ स' माच। राखांसा बर'आ बुंदों जादो माने मोजां जादों थेंक इउ बिराद गोसोआ गोजोननाय मोनदों मोजां जादों आरो हेन्डसाम नुथारदों थेंक इउ स' माच। हेन्डसाम नुदोंबा मोजां नुदोंना थेंक इउ खुलुमबाय। गुड मोजां जादों थेंक इउ स' माच। आरो बारा जायाखै ब्र' सिमि बसुमतारी बुंदों बारा जायाखै ब्र' नेक्स्ट टाइम अके। जुबि बरगयारी मोजां जादों ओमफ्राय जामारदों सथिबो रायखांसा बर'आ बुंदों जामारदों सथिबो बै सासेया सिमि होनना बसुमतारिया जायाखै होनना बुंदों माखासे सुबुंफ्रा जादों जामारदों होनगासिनो दङ। ओइ आदा ट्रेना 4 थारिखनिफ्राय खारगोन नामा? दासिबांहाय जेबो आपडेट होआखै जास्ट एक्सटेन्ड खालामदों 14 एप्रिलसिम बिनि उनावहाय आरो एक्सटेन्ड जाबावनोबो हागौ मानो होनब्ला जोंनि आसामावहाय बे भाइरास साग्लोबनाया बारानिफ्राय बारा इनक्रिज जागासिनो दङ मिथिबायना। स' बे हिसाबाव नायोब्ला बे जाय लकडाउन बेखौ खुला खालामनाया एसे गोब्राब बिनि थाखायनो नोंथांमोना फैनाय बबेनिफ्रायबा फैनाय आरो थांलाय फैलाय खालामनायखौ सानदोंब्ला बन्द' एसेखौ कन्ट्रल खालामथ'। एमबि लाइभ जादों आदा जामारदों बिराद मोजां जामारदों थेंक इउ स' माच। मावसोम गयारि जोबोर मोजां नोंथां थेंक इउ लाभ इउ आदा होनदों सानखां ब्रह्म थेंक इउ स' माच। आदा भाइरासनि मुलि मोनबायना? भाइरासनि मुलि मोनथ'वाखै बाट इउ एस ए आव मोनसे भेक्सिन दिरुनदों बे भेक्सिननि मुङानो जाबाय फिट ग' भेक्सिन। बेखौ दायो 100टा मावजियाव बे सिरिन्सखौ लागायनाय जादों बाट बे मावजियाव जेब्ला बे भेक्सिनखौ लागायदोंमोनना अब्ला बेवहाय रिजाल्टआ मोजाङानो जादों। स' मानसिनियावहाय बेखौ लागायनाय जाथ'वाखै बेखौ इउज खालामथ'नाय जायाखै। स' जेब्ला इउज खालामगोन अब्ला फुरा माने बुहुमावनो बे गोसारगोन। बे बारा बावाखै बेखौ माने बिनि सायावहाय रिसार्च खालामनाया 3 दाननि सिगांनो जाबाय थादों आरो बिनि गेजेरावहाय जेब्ला बेयो कमप्लिटलि सरकारा बेखौ अर्डार होगोन बिनि सायावहाय अब्ला बियो फुरा वर्ल्डआवनो थांगोन। सासे मानसिया 100टा बे भेक्सिनखौ बानायनो हायो होनना बुंदों दिनै अब्ला फुरा बुहुमावनो गोसारजोबगोन। आंबो लिरदों आदा बुंदों दशरथ ब्रह्म अके हरबानो जाबाय। खानाया पान्जाबाव थानाय समाव लानाय बायदिल' ला ब्र' हिर' नुयो थेंक इउ स' माच। हामनायनि सान्सै दंना गैया आसामाव माने जोबनायनि कर'नाया? अके बेवहाय खुनु
हामनायनि चान्सखौथ' रावबो गेरेन्टि बुंनो हाया मानो होनोब्ला बे भाइरासखौ किउर खालामनाय जाय मानसिना एफेक्ट जादों बा इनफेक्टेड जादों बिसोर मानसिखौ फाहामनायनि खुनु माने गेरेन्टि मोनथ'वाखै नोंथांमोना निउसाव नुबाय थादों आंल' बुंनाय आंथ' साइन्टिस्टबो नङा डक्टरबो नङा होमबा बाट बिसोर जि बुंदों बेखौ जाय आं निउसाव फरायनो मोनदों रिडिं खालामदों बे बाथ्राखौसो आं नोंथांमोननि सिगाङाव गुरै रावजों बा गोरलै रावजों बेखौ फोरमायनो सानदों लोगोफोर माखासे समाव ओरैबायदि मिक्स आप मेडिसिन लगायनानै सोरखौबा फाहामनो हादों बाट बियो फाइनाल नङा जास्ट बियो इसोरनि बोर मोनदों साननानै ला इसोरा बेखौ ब्लेस खालामदों सानना ला जे खुनु धरनै बोरैबा हामबाय होननानै बेखौ सानना ला मिथिबायना माखासे HIV बा एड्स बेराम जानाय माखासे सुबुंफोरनियाव जाय ड्राग्सफोरखौ इउज खालामो बै ड्राग्सफोरखौ मिक्स आप खालामनानै बे भाइरासखौ सोखानो थाखाय नाजादोंमोन बेवहाय माखासे सुबुंफोरा हामदोंबो जादों आरो बिनि गेजेराव निउम'निया टाइफड जायफोर मानसिफोर जादों बे जाय मेडिसिनखौ लागायो बेखौबो मिक्स आप खालामनानै माखासे मानसिफोरनाव बेखौ होनाय जादोंमोन बिनि गेजेराव माखासे सुबुंफोरखौ हामनाय मोनदों स' बेनो आरो खोथाया आदा बड'न निउस चेनेलाव मुलि मोनबाय होनना बुंदों रावबो मुलि मोनाखै दासिम हे ब्रादार प्रकाश आइ एम निउ of your YouTube channel. Thank you so much. Welcome to my YouTube channel. अस्ट्रेलिया दिहुननो हाबायनो आदा अके जुदि दिहुननो हाबायब्ला बे फुरा बुहुमावनो बे एनाउन्स जाजोबगोन दासिबांहाय मानोथो निउस होआखै दा मानोथो माने पाब्लिश खालामाखै बयबो मिथिनांगोन बिनि सोमोन्दै स' सरि गाइस नेटआव प्रब्लेम माने मबाइला मोनसे बिराद हिट जादोंमोन मानि थाखाय जादों बेखौ मिथिया बाट आं बेखौ बुंनो सानदों दासिबांहायबो बिदि क्लियार माने भेक्सिन बा मेडिसिन ओंखारथ'वाखै जे बासायनो हानाय बेखौ किउर खालामनो हानाय स' नोंथांमोना बेखौ जानला मोनला ओरैनो फेक निउस मोजां माने फोसावलाबायथ' नाङा दिनेश नार्जारि बुंदों आदा आसामनि हाल-साला माबोरै आसामनि हाल-साला बेबायदिनो कि आसामावहाय 26टा माने भाइरासआ माने साग्लोबजानानै दं माने 26 जन सुबुंनियाव दासिम भाइरासआ साग्लोबजानानै दं स' बारायनोबो हागौ स' बारा जागासिनो दङ दासिमथ' गोबां जाबोबाय आरो बिराद गिनो गोनां माने जोंनि बे दिल्लीनि निजामुद्दिन एरियानिफ्राय जाय माखासे मुस्लिम सुबुंफोरा फैदोंमोन बिसोरनो लाबोनो हाबाय जोंनिया गोनां स' जानाय लोंनाय गासिखौबो हुसियार आरो दा गोबां दावरावबो जासोदों उदालगुरि डिस्ट्रिक्टआवबो न' फैनानै सोरबा खुदै मुजुला फैदोंनो आरो बे हिसाबै जोंनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा माने बिथाङाबो माने हेल्थ माने मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा साराबो बुंदोंखि जाय हस्पिटालाव जायफोर मानसिफ्रा माने बे बेरामजों साग्लोबजानानै दं बिथांमोनखौबो दोनदोंमोन बिथांमोनाबो खिरखिनिफ्राय खुदै गारहरदों होनदों स्पाइट खालामदों होनना बुंदों स' बिराद साननो गोनां बाथ्रा स' बे हिसाबै बिदि खालामोब्ला बिथांमोना फुरा बुहुमावनो माखासे जोंनि भारत हादराव बे भाइरासखौ माने गोसारहोनो नाजादों माने बेखौ साग्लोबहोनो नाजादों बिराद माने बिदि माने गोरोन्थि आरोना मानसिजों मानसि माखासे गावसोरनि सुबुंफ्राबो गोबां लाइभै बुंगासिनो दङ बेबायदि खालामनाङा प्लिज न' सिङाव था क्वारेन्टाइन जानानै था क्वारेन्टाइन माने रावजोंबो लोब्बा गैयै माने हारसिङै थानाय गोजानाव आरोना स्पेस डिसटेन्स खालामनानै बबेबा रुमाव थाबाय बे जोथोनै रावबो जाहाथे बेजों लिंक थानो मोनै जाहाथे बिनि बेमारा रावनावबो माने सन्देरा बेबायदि आरोना अके मोजां ब्र माबोरै दं मानेस्वर दैमारि बुंदों मोजां ब्र माबोरै दं ओमफ्राय रायखांसा बर'आ बुंदों आंनिया उदालगुरि आदा थेंक इउ स' माच उदालगुरिनिफ्राय ना अके लोगोफोर जुदि मेडिसिनखौ मोन्दोंब्लाथ' मोजाङानो बाट आंनि मोनथिनाय मथे दासिबांहाय मोनथ'वाखै मानो होनोबा खालि USA आवल'सो बेखौ मोननाय बायदि आं बुंदों बेखौ दासिमबो गभार्नमेन्टआ बेखौ दासिमबो रिलिज होथ'वाखै बाट टेस्ट खालामनाय जासिगोन होननानै बुंदों जेब्लासिम गभार्नमेन्टनि अर्डार गैया अके गाइस स' सरि इन्टाराप्ट जागासिनो दङ ओमफ्राय आं बेखौनो बुंनानै दिनैनि बे लाइभ भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन मोजां ना आदा खबरा मा सरि गाइस सरि बाय बाय नेटवर्क प्रब्लेम आरो मबाइलाबो गोबां हिट जादों स' नेक्स्ट टाइम आं लाइभ मोजां फैफिनगोन बाय बाय दासिबांहाय दिरुनथ'वाखै लोगोफोर टेनसन लानो नाङा